बर'सानि जायगायाव बे माबोरै आंथ' बेखौनो सानदोंना आं बेयाव माबोरै नुबाय नायमी फाइनेलि दिनै आंनो बर'सानि हिन्जाव गोदान जाबाय दाथ' नोंबो गैला बिदिबा मारै जाबावगोन बर'सा आरो नोंनि जुलिया बर'सायालाय आंनिखासोना बेखायनोथ' दिनै खाफालाबो आंजोंनो दङ नोंनि जायगायाव आं हिन्जाव गोदान जाबाय दाथ' बर'सा आरो आंनि जुलिखौ रावबो हमथा हाला गुडबाय एमि आगै एबार जेब्ला नों फैगोन ना बिराद लेट जागोन नोंनि बर'सायाबो गुबुननि जासिगोन नों सानदोंमोन नामा आं थानायाव नोंखौ आं माबा खालामहोगोन नों नोंनि साननायखौ जाफुंगोन सानदोंबा बेयो नोंनि गोरोन्थि एमि आरो बर'सानि जुलियाथ' जाखागोन नोंनि हाबायाबो जागोन नाथाय बर'साजों नङा आंजों आं मिथिखागौ मण्डपाव नों दं जुरि बेफोरो मा माबोरै बेबायदि जाखो फिसाफोर आरो हिन्जाव गोदान हौवा गोदाननि जायगायाव नोंसोर माबोरै आंथ' आसरितसो मोनबाय आफा बेखौ गासिबो जुरिनाव सों एमिनि जायगायाव बियो माबोरै आइजुरि मानो जेबो बुङा आफा आफा आगै एमिया बहाबा थांबाय मा आं बिनिखायनो नोंखौ लाइसिं जाजानो गिनानै हिन्जाव गोदान जादों आंखौ निमाहा हो आफा बहाबा थांदों ना नों खालामदों आं मानो खालामनांगौ आं जेबो मिन्थिया हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जायगायाव नोंसोर दंबा आंना बिहामजो आरो फिसालायालाय बहा थांखो बेफोरखौ मा खालामगोन नोंसोरो जोंखौथ' बुंनो हायोमोन ना नोंसोर सुसु बेयाव माबोरै सोमखोरनि हाबा आं बे हाबाखौ गनायनो हाया माब्लाबाबो हाया आं बे हाबाखौ गनायनो हाया सोमखोर नोंनि आइनो फन हरनो आं रायलायगोन आइजों दिनैनिफ्राय नोंसोरो बिसि फिसाय जाबाय जिउनि जोबथा समसिम सुखु दुखुनि जिउनि लोगोरि जाबाय आफा आं बेजों थाङा आइ
थाङा होननानै मारै जाबावनो नोंखौथ' आं दानो हरनो गोसोआनो गैखायामोनहाय नाथाय नोंसोरो मानो बेफोरबायदि खालामनानै लाखो रानि हाबा जाखांनायनि उनाव गावनि फिसायनि न'आनो नोंनिबो न' गासैबो हिन्जाव माहारियानो सानसे नङा सानसे गावनि आंगो न'खौ गारनानै गुबुननि न'आव थांनांगौ जाखायो मोनसे समाव आंबो आंनि न'खौ गारनानै गुबुननि न'आव फैनांदोंमोन नाथाय आफा आं बेजों माब्रै थांनो दिनै आंथ' बेखौ मोजाङैबो सिनाया बेखौनोथ' खाफालनि लिरनाय होनो रानि खाफालाव जायजों लिरनाय थायो बेजोंनो मोनलायो जानांगौ नोंनि खाफालाव बेनो दङमोन औ आइ मानो बिदि खालामखो नों जोंखो आंनि खोथाखौ खोनासंग्रो सुसु खोनासंनो आरो मा बाखि दंबावो हेपि मेरिड लाइफ सोमखोर सुसु नों मिथिखायोमोन ना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंथ' बुङोमोन माथो नोंनि जिउआव रावबो गैया होननानै नाथाय माथो दा दिनै डाइरेक्ट हाबासो खालामबाय नों आरो मिथिगौ नामा आंनो बिराद जाम्बि आंदि नोंखौ एसेबां मोजां मोनोमोन आं मिथिया आं नोंखौ दा मारै बुजायगोन बुजिनोलाय मा बाखि दंबावो आं गोसो जानानै हाबा जायाखै राहा गैयियावसो आं थादो सोमखोर नोंथ' गुबुनखौसो जिउनि लोगोरि खालामनानै लाबाय आंलाय बबेयाव दं सोमखोर आबा नोंसोर मोजाङैथ' दंना आबा औ आयै आंथ' जि गिनायसो मोनबायमोन आफा बेफोर मारै जाखो आयै जों हाबा जाबाय आरो जोंखौ हाबायाव आखाइ हमना होनाया नैबे आदायानो दे जि जाबाय फिसाफोर औ आबा जों गैयाबाबो इसोराथ' साखि दङमोन ना आरो जाय नोंसिनि आखाइ हमना होदों आइ मोजाङै मोजां रायजो जालायदो सानैबो आफा थादो आफा आंथ' सासेखौल' अननो सानदोंमोन नाथाय दिनै आंनि आखि आगदा नोंसोर सासेखौ आंखौ नागारनानै थांसिगोन आदा नोंसोर सानैया हाबाखौथ' जाबाय नाथाय दा आइखौलाय मा बुंगोन आं हले नोंसिनि गेजेराव हाबा आं दं आइया उन्दुलांबायसो दां आं फन हरनि र' माथो सफैबायानो नोंसोरो आंलाय बेखौनो हरसे थाबोसिगोन नामा सानदोंमोन आंबो थांनो नंनायानो टाइमानो सोलाबासै गुमैयासो गाज्रि मोनलाय लांसिगोन बियो दे जियानो हक नोंसोर थांनायानो जाबाय दे ओमफ्राय मानोथो बाव गसंबाय थाखो हाबफैला नामा सिङाव आदा
दानालाय मा होनबावगोन मा जाखो सानैबो बावनो थाबाय थानोसै नामा हाफ बेलासियाव दिनै आयै आं नोंहाबो लाबोबाय आयु मा होनखो नों गथ' बिहामजो लाबोबाय आयु आबा सना बिहामजो लाबोबाय आफा हामबाय दे बिदिबा खिन्थादोंथ' जेरैबायदि जेरै माबा गिदिर खामानिसो मावनानै फैदों जेन सोरनाव सोंनानै लानानै फैखो नोङो मा खावनानै लानानै फैदों नामा आयै खावनानै नङा रायजो राजाफोरनि गेजेराव इसोरखौ साखि दोननानै मा होनखो नों आफा सना नंगौ आयै आयु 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 हाबा जानो थांनाया बेनो हा बेनो मालायनि हाबा जानो थांनायानो बेनो जाबाय नोंना गावहासो हाबा खालामनानै लानानै फैबाय गावहासो हिनजाव लानानै फैबाय आं मा सानदोंमोन मा सिमां दंमोन आंहा बायफ्लेलांजोब्बाय दसेयावनो र' बेथ' जुरिसो नङा होनदा गुमैनि फिसाजो मारै बेबायदि जाखो माथो गुमैयाबो जेबो खिन्थाहराखै आयै खिन्थानो नागिरदोंमोन आं रायलायगोन होननानै बुंदों मा खालामखोहाय नोंसोरो दालाय माथो खालामबावनो आरो लाबोबाय जेला दा गुमैनो फन हरनोसै आङो दरखौलाय मानो बन्द खालामदों नोंलाय मारियाबालाय माथो खालामनांगौ ओमफ्राय नों बेवहाय मानो फैदों आया मिस एंग्रि बावबाय नामा दिनै जों हाबा जाबाय आरो नों आंनि रुमावसो दं आं जेबो मिथिया बेखौ नों दानो ओंखारलां बेनिफ्राय आया थुत जाम्बि गावनि फिसायखौनो बेबायदि होखारनो हामगौ आं उन्दुनो ओंखारबाय मा होनखो नों उन्दुनो नों बेवहाय उन्दुगोन आं आंनि रुमाव उन्दुआबा अबाव उन्दुनांगौ मा बुंखो नों आं बे मोनसे रुमावनो नोंजों थानो हाया नंगौ नामा मानो आं नोंखौ मनगोन नामा Shut up बुंबायना आं थानो हाया मा बेलाय गावबागाव साइडनि लाइन माने नों बिथिं उन्दु आं बिथिं उन्दुगोन गेजेराव बे गान्दु ए बिदिसो आरो आंनि साइडखौ दा बारबोखा बे गान्दुखौ बोखारनो मोना बे गान्दुखौ दा बारबोखा गावबागाव साइडआवनो थाखा दे एफा हरावलाय सोर फन हरलायखो बेनोलाय आरे बारे हरगासिनोसै आंहालाय मा नांजादोंसै आयै साहाखौ लोंफैदो आयै आं लाबोखाबायमोन र' थांगौ बिहामजो बिहामजो सिखारबाय
थुआखै आसानबो गानाखै थाङाय सिन्दुर थुयैथां आसानखौबो गानै हाबा जाखांनानै बेबायदिल' दादा थानो हामा नङासै आइ बेबायदि सिन्दुर थुआलासे थानो हामा आइ थाङाय सिन्दुर आसान गानैथां गोसोसो हाबा जानानै फैबाय जेला बेवहाय आंनि रुल मथे सोलिनांगोन बरसा नों सा लोंखानोसैमोन नामा औ लाबोदो दे होमबा आं हाथायाव एसे थांनांगौमोन सा लोंखांनानै थांबानो जाबाय दे ओमफ्राय नोंनो माबाफोर नांगौ नामा आंनोथ' जेबो नांनाया नाङामोन आइनोसो खर' सानायनि मुलि नांगौमोन मैया मोनायाव ना जि खर' साबाय थादोंनो दे ओमफ्राय नानिनो मेथाइ लाबोफादो नोंनोलाय आंनो नांथ'ला दे जेबो ओमफ्राय साहाखौलाय बेयाव लोंनो ना बाहेरायाव लोंनो बाहेरायाव लोंसै